हाय लोगोफोर खुलुमबाय गुड मर्निं वेलकाम बेक टू माय चेनेल। नै दिनै आंहा फुख्रियाव बेरायलाबायफैदों। थान्दा गुसु नायलांदो लोगोफोर दैसाजों आंजों सेयाना नायगासिनो। नुहुरदों नामा? बारा खाथियाव दाथां दे। उन्दै मोनबायथ'। औ बारा खाथियाव दाथां। ना गोरलै मोनबायथ'। गोरलै रबायना? औ उदैनिफ्राय गोरलै मोनबाय। औ आं गोरलैया जि मेल्लाथार आं नुदों। औ दे। मामिया नुवाखै नामा? मामाया नायफैबाय थाखायोना बै आदारबो दं नै मेरला। नानि आदारा नै। मामा थास गेलेयो। ए बेहायनो थफ्ला थफ्लि जोब। बे प्लास्टिकखौ जोमो नामा बिसोर गोजांबा? बारहुंखा बारनानै अखा हाबा। ओंखायनोथ' प्लास्टिक दंखालाय बेयावबो। नाखौ मानैसो नुबा हामगौमोन ना? नुबा हामगौमोनलै नाखौ। देरहांबायथ' ना? गिदिर अरेन्ज कालारनि गिदिर। देरस्रावलायथारबाय। बिसोरनो उन्दै खालामो। एसे गिदिर गिदिर बाब्राबो। जानो खारबोथारो। जेराव नाय देन्जार दंखायो नाया हले। र' अयथासार दं आंहा खेबनोनो रोङा। जानाय बथलसो गारनानै लाफैजोब्बाय दाखोर खालामना लाफैजोब्बाय। बिराद दं मायाबा गिदिरथार अरेन्ज कालारलाय। नों नायफैबाय थायो बाबाजों? औ मालाबा नायफैयो। ओरैथिंसो थांबायदां ना गिदिरा। बाथोन जानो बोननानै लांदों होनदोंना दाख्लि बाबाया। गाहायाव नायदे गलांगोन। गैला सिङावसो हाबबायदां बबेबा। जाजोब्बाय नोंगौ बबेलाय बारनगासिनो दं। गिलासाव बाथुमना थाजोबहाबायलाय गिलास खाथियाव सोमहाबजोबना थाहैबाय। गिलासावसो थाबाय थासिगोन आं। ज' लोगोफोरा खोन्थाहैना फैदो बैयाव ओंखाम लाबोदों होननानै। फैदो रासन जानो फैदों जोंनो रासन। खानायखौबो भिडिअ बानायसैमोन ना खानायखौ। गिदिरा। गोसोम जि मेल्लाथार। ना सिंगि गैया मामा? सिंगिया गोलाव।
मोनबाय बे हाखरखौ बारलांनो हायाखै बैथिंजाय दंमोन मिल गया नारेंखलबो जाफैबावो आरो बैथिंजायबो दङ खालामसै tampinjar जि मोजां नुखायो saya bicara dong macam फारसेजोंल' होयो आरो नाखौ दैखौ सोंलायनाङो आदारखौ सेर सेराव ओरैजाय जानायखौ बांसिन मोनबायबा ओरैबो होदावजायाना माबा लानो थांगोन फैदो नै जों थांफिनगासिनो दं लोगोफोर दिंखियाखौ एसे खाखांबाय बोरमाफ्रा लामायाव फिसिनो लानानै थांसै मानैसो ना औ सोरजोंबा हाग्रा माबा बिफां जाहैनाय बुना हरजादों बे मे मे दांलांफिनसै दाना